आब' हेलेनाजों सेलफि लानो फैदों। आं फैनायखौ मोजां मोनाखै नामा नोंथांमोना? मा बांग्रा बायदि गावसोरा ओरैनिफ्राय ओरै बेरायबाय थागोन। दासो उथिबानो हाबायलै आब' हेलेना गारि सिङाव ट्रेप दासो बुहुत बिजि थाबाय आंबो बुहुत बिजि थाबाय दा भिडिअ लानानै ओमफ्राय लोगोफोर गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय। दायो आं रंजालि बैसागुआव फैबाय मोनफैबाय दासो ओमफ्राय दसेनि उनाव जोंहा आब' हेलेनाया सफैसिगोन। नायलांबाय थादो भिडिअखौ माबोरै जायो दिनैनि भिडिअआ ना मा होनो लोगोफोर आंनि मथेथ' मोजां जानांगौ। स्किप दा खालामसै भिडिअखौ मोजाङै मोजां नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर जोंनि लखिमपुर आनसलिकनि सेक्रेटारि जोंनि एबसुनि माने बेखौ लोगो मोनफैबाय आङो दा फैनानै बेयाव माने दाखालिनिफ्राय नांफाबाय थादों ओमफ्राय माने दा नै दिनै एसे लेट जाबोदों नामा ना फुंनिफ्रायनो आं नै दासो लोगो मोनफैदों ओमफ्राय आदैया दाखालिनिफ्राय नांफानाय साननायखौ एसे होनदो केमेरायाव। नंगौ बे दिनै माने मैयानिफ्राय जानाय जे सेथि लखिमपुर हालामारि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि बे हाबाफारिनि थाखाय जों गोबाव समनिफ्रायनो एसे नांथाबनानै दङ। जोंहा गोबां आलासिफोरबो फैगोन माखासे सफैखाबायानो आरो बे हारिमु बादायलायनायखौ बेखेवगोन जोंहा आगुनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्टमोन बिथाङा रमिय' नार्जारि सार आरो दानि BKWSनि मानगोनां डिपुटि चिफ बिबानाव दङ बिथाङा आरो लोगोसे बिथांजोंनो सफैगोन हेलेना दैमारि आब'आ दा बिथांमोना सफैनानै बे जोंनि दिनैनि बे हारिमु बादायलायनायखौ बिथांमोना बेखेवनानै होगोन। जायखिजाया जोंनि लखिमपुर आनसलिकनि दख'ना माने सेक्रेटारि आदैया बुंनानै होजोबखाबाय सोर फैगोन सोर फैया आब' हेलेनायाबो नै दसेनि उनाव सफैगोन आरो डिपुटि चिफआबो सफैसिगोन मा होनो दिनै आदैनि मोगा मोगि लानाया बेयावनो जोब्बाय ना मा होनो सफैबाय जोंहा आब' हेलेनाया दासो सफैबाय माने दा 2टासो जाहैबाय गारिया बेनो बेयाव सफैबाय आरो दा RGB ब्लगाव नै आब' माने आंनि आब' हेलेना माने जोंनि बर'नि मुंदांखा माने एक्ट्रेस दा बिथांनाव आं फंनैसो बिबुंथि लाखिनो होदों माने आब'आ जोंनि बे गवालपारा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय लखिमपुर आनसलिक फुख्रिपारा जायगायाव फैनानै माबायदि नांखो जायगाफोरखौ एसे फंनैसो होनो जोबोद मोजां मोनदों आं बेयाव फैनानै आंनि फार्स्ट टाइम जायगायाबो बिराद समायना हाजो सेर सेर बेबायदि एफा मोजां जायगायाव आं जे फैनो मोनगोन होननानै सानाखैमोन फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। आङो गवालपारानि फुख्रिपारा होननाय गामियाव दंफैयो ओमफ्राय बेयावहाय आंनि बे फंबाय रिजु बसुमतारी बिथांनि चेनेला RGB लकेल बिथांखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों आरो बे गामियाव फैनायाव जिथु जायगा नुबोदों आङो बिराद समायना बे जायगायाव मालाबा फैफेराखैमोन आगोलाव गवालपारायाव आंनि फार्स्ट टाइम बिथांमोनखौ लोगो मोननानै रायजोफोरखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। जायगायाबो बिराद समायना आरो ओमफ्राय बेयाव मोनसे बैसागु प्रग्राम दङ आंखौ बेयाव हांख्रायना लाबोनायखाय आं फैनाय जाबाय आरो आब'नि मोनसे बिराद गान फेमास जादों बे आं नोंखौ मोजां मोनो होननाय बे गानखौ माने बिराद माने मिलियन फैदों आरो बिराद गोसोआव बिराद माने आं बिराद मोजां नांदों बे गानखौ ओमफ्राय आब'आ माने बे शुटखौ लानानै माबायदि नांदों आरो गोसोआव शुटखौ लानानैथ' बिराद मोजां मोनदों माने गोदान एक्सपिरियेन्स मोनदों गोदान मानसि लोगो मोननानै आरो पापन दाखौथ' बयबो सिनायखायो बिथांनि गानाव आं बेबायदि मोनसे प्ले खालामनो मोनगोन होननानै सानाखैमोन खिन्थु मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो रायजोफोराबो बिराद अनसायदों बे गानखौ बिराद गोजोननाय मोनदों। लोगोफोर नै एसे दा ओंखाम जानो नागिरदों माने ओंखाम जानानै लाग्रोनि जानायनि उनावसो माने एसे फांसनफोरखौ देखायनोसै मा होनो जाग्रोनानै लाग्रोनोसै जानानै थांनोसै जोङो दा जाग्रोनानै लानोसै जोङो जानायखौ माने देखायथ'ला आरोना लोगोफोर आब' हेलेनाया नै जोंनि बा फांसन जानाय थिलि माने रंजालि बैसागुआव सफैबाय नायलांदो नै ओंखारनायखौ आब' हेलेनाजों सेलफि लानो फैदोंमोन एसे माने ओंखारथ'वाखै दसे उनाव ओंखारगोन नै गारिया बेयावनो दा ओंखारथ'वाखै माने बुहुत मानसि जाम जानानै दं नालाय ओमफ्राय माने एसे मोगा मोगि माने दा डाइरेक्ट मानसि फैजोबगोन नालाय एसे जाम जागोन नालाय ओंखायनो ओंखारथ'वाखै आरो दा दसे नेथ'नांसिगोन दायो आब'खौ बरायसिगोन माने स्टेजआव सासे सानै सेंग्राथारबाव बिथाङानो जाहैबाय
헬레나 दै마रि फावखुंग्रि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बयबो आखाइ खबनांगौ रायजोफोर हाब सेंग्राफोरा बिसिबा गोजानाव थानायफोरा लामायाव थानायफोरा फैजोबदों खाथियाव नायनो एसे आरो सेल्फि लानोबो गोसो नामा बयबो जायखिजाया आङो माइकखौ बिनानावनिसिम एसे आवगायना हरबाय खुलुमबाय रायजोफोर लोगोफोर माथो सिरिथार आं फैनायखौ मोजां मोनाखै नामा नोंथांमोना एसे गोसाहै खबनानै होबाव नामा थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौबो बावहरग्रोबाय नायै नायै समानो जालायलांबाय जों बयबो गाजा आदै मादैमोनाथ' गावनि फिसाय फिसौफोरखौ बिराद अनो नङा होमबा अनो ना सिनेमा मादैमोन एसे नोंसोरनि जानानै आदैमोना गाज्रि मोनाथ' मोना ना पारमिसन लाखाबाय आङो दे बिदिबाथ' आंनो सासे फिसायबो नांथ'गोन ना दसे समनि थाखाय बिदिबालाय आंलाय हारसिं आं दङलै आं गसंग्रोगोन रायजोफोर ओरै फैदो बिदिब्ला आं गसंबा माथो बोरैबासो नुयो बबावबा आदाखौ रायनानै लानानै दा बाजैया फैनानै आंनि फिसायखौ सोर रायफैदों होननानै आंखौ होफैगासिनो रायजोफोरनाव सोंलाय नंगौना नङा गैया लामा थाराखैलै गैथारा थिग बिदि सापर्ट होब्रा आंखौ होमबासो मोनगोन नाथाय आदायालाय दाबो मानो जुलिखौ जायासै बेनोथ' खोन्थाया जाबाय मानसिया एसे नालेखा बारा जाबाय जोमै खाबाय बारा होनाखै दाखालिसो गाहाय नेहाथारि जोंहा पिताम्बर आदाखौ लानानै स्किन डक्टराव थांदोंमोन आङो नायजानायावनो 12,000 आयौ गिलु फारौ मथा मथि 10,000 बारा जादों मुलियानो दाबो माथो खारा एसे खारहांदों नाथाय बे फिथा साबोनखौ मिथियोना नोंसोरो फिथा साबोना बे गथा गथा मोनोना जि सुग्रा बे बोरै जाखो अबेसे आदाखौ रायनानैलाय मा लाब संसारखौनो जाफेराखै बेसेरा नों एसे संसारखौ जानायबासो बालु संख्रि दामग्रोम गौरि आं संसार जानाय दाखौ ओरैनोसो दोनथ'बाय आङो नाथाय बयबो अलसिया फिसायनि थाखाय माथो सिरि रायगोनखाय एसे दुखुसो मोनबाय नामा आदैमोना नै रायनो नागिरबानो सिरिल'सो जायो रायनांगौ ना रायनाङा रायनांगौ मा गोसो होनानै ओंखाम ओंख्रि गोथाव गोथाव संनोल' बुंबाय थायो हा मा गोसो होनानै संनांगौ सैमा बांग्रा बायदि गावसोरा ओरैनिफ्राय ओरै बेरायबाय थागोन थाल लायो नोंसोर न'आव मा दंबा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन्दै माइरंखौ सोमबा जायो सोंथि जेबो नङा मालाबा देना मेसिन दंना बै ग्रेन्डारा ओरैनोसो बुङो बिसोरो आं हले संनानैबो जाहोयोलै न'आव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो जोंहा खालि खामानि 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 आरो नोंसोरा उदां उदां सैमा बांग्रा बायदि बेरायबाय थागोन थेंक इउ माथो बुंनो आंबो दिनैसिम अनलाखौनो संफेराखै दानिया बिनानावा गावनि जेखिनि माबा देखायनांगौ बा मोसानानै दिन्थिनांगौ बेखौ दिन्थिसिगोन खेबसे साबायखर बावहरबाय गवालपारानि रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों गोजोन्थों गोजोननाय थाबाय रायजोफोर नोंथांमोनाबो बयबो रंजाफानांगोन खिन्थु बेबायदि जिरायना थाबा जानाय नङा मोसाफागोन दा आंजों दे बिदिब्ला
Pura नै बिराद भिर जानानै दं बिराद भिर जानानै दं थांनोनो लामाखौनो होला नायलाय लोगोफोर दासिमबो माने आबौ इलिनिया लामाखौनो मोनाखै बिराद माने मानसि जानानै दङ माने ओंखारलांनो जायगाखौनो मोना आरोना बिराद जाम दा होनखासै बिराद भिर जाबोनाय दासो फैगासिनो दं लासै पुरा भिर दाबो पुरा भिरनि थाखायनो ओंखारबोनो हाला पुरा भिर आरोना सेल्फि लानानै दङ पुरा मानसि दाबो नै माने एसे फिल्मखौसो मोनफैजोबदों नाथाय दाबो हाथाराखै ओंखारबोनो नुहुरलानो मानसिखौ नुहुरला नुहुरो लामा हगारदो एसे माने दायो माने आबौ इलिनो माने ओंखारबोनोनो लामाखौनो मोनाखै जाहैदों नै दा माने आबौ इलिनिया गारि गाखोसिगोन नायदो माने पुरा भिर जादोंलै फाइनालि गास दासो उथिबानो हाबायला आबौ इलिनिया गारि सिङाव ट्रेप दासो बिराद भिरलै नायलाय पुरा माने खिथु बाथारदोंमोन माने सेल्फि लानो हाजोबथाराखिसै लोगोफोर नै जों लोगोसे माबाबाय माने आबौ इलिनिया जों बिहाबो बुहुत बिजि थाबाय आंबो बुहुत बिजि थाबाय दा भिडिअ लानानै ओमफ्राय सानैजों लोगोसे जोङो केमेरा लानो मोनाखै दासो लाबाय दिनै मिथियाव नांदों जोबोद मोजां नांबाय आरो बिथांनि भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दा लोगोसे आंहाबो हिन्दीजों ब्लग बानायो बिथाङा डिसक्रिपसनाव होफागोन लिंकखौ टाइटानियाम एक्सट्रिम चेनेल थ' आंनिसिमबो खेबसे नोंथांमोना नायहैगोन होननानै आसा खालामो आंनि चेनेलसिम हेलेनाखौ दोननाय जाखादों भिडिअ आरो हेलेनाखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरो बिथां भिडिअ फैगासिनो गोख्रैनो आरो आंनावबो हिन्दीनि फैगासिनो गोख्रै नायनो दाबाव लोगोफोर शेयार खालाम चेनेलखौ आरो लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे बिनि हिन्दी चेनेलखौ नायथारदे लोगोफोर आरो बिथांनि RGB लकेल ब्लगखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लादो आरो जाहाथे आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे गोदान भिडिअ हगारब्ला नटिफिकेसन थाङो ना मा होनो अलाव दाबायनानै लाजोबदो गासैबो आरो आबौ हेलेनाखौ नायनानै माबायदि नांखो नोंसोरो कमेन्टआव एसे खिन्थाहरदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लोगोफोर